9 September जों सारा त्रिपुरा डेभिड मुरा सिंहनि दिनै बरम गोनां डेभिड मुरा सिंहनि पैदल यात्रा दिल्लीयाव थाङै बुबाग्रा कक साका प्रधानमंत्रीनि दफ्तराव थाङै मेमोरेंडम साबमिट खायगा नरक नुबाय खोना जतन महाराजा ताबै त्रिपुरा सालुकुरकनो सिजाबायदि ताकुर कुकुरक सिजाबाय हिदि ताबु नगरायरक न थांनानै नाय दंखा नगरायरकसो न थांनानै साय दंसो जों न थांग्राखौ तामनि बागै सिरिं सिरिं दंनाय ओ ककनो खोनावै ओ आमचारिनि गुराव बहायनो खरांथि सालायनाय बुबाग्रानि लगे फैयासारनो दंनाय बुबाग्रानि चबाव फैयासारनो बावै चबा खायलायनाय हनै थाइदै जोंबो दिनै बन बुबाग्रानो धुनुगनाय निनि लगे जों दङ नों सेकां हिन्दी निनि खरांबै बाक्सा जों दङ निनि याप्रिबै बाक्सा जों दङ निनि चबाबै बाक्सा जों दङ हनै दिनै अर जतन उत्तर महारानी दक्षिण महारानी श्रीराम खरा ताई नवन्देबारी बिसिनि लुकराव फायै हिमबत खायलाय बुबाग्रानो जों धुनुगनानै हनै दिनै आदमसा नरक डिविजन खायलायखानो आनो कबखा लेखानो आरो अफिसाव गोबां मा सामुं दंफानो आं सामुं खिबिवै जेसे मानसा नरनि लगे बिसाथानो लुगै फायसन नै दौै मा फायगा ताखुके बखौ संग्र नरक साइमाखरा ताखुके बखौ संग्र जों ताबक सिरिं सिरिंके दंलायनानै जरा आंलिया ओ जरा जों ताबक बाक्सा खायै इवेन बुबाग्रा जत त्रिपुरासा गचा कर्म बुबार पथाय पलाय खाय दंलाय जत लुकुरंनो कबगै दङ ओ जागाव जों बाहायगोन बासावै दंलायनाय ओ जागा जों बाहायगै सिरिं सिरिंके दंलायनाय जों ताबक दंलाय माया आबनि बागैनो जों जतनो कबगो फायदि पाल बाक्साके हिमलायनो फायदि पाल बाक्साके खरांथि सालायनो नै दिनै अंखरलाय वाखै फानो पामथै फानो जों अंखरलाय मा फायलायोबा ताखुके बुकुक संग्र बयखे किरियैसे अबचिनि हा बयखे किरिया लाचियैसे अबचिनि हा अब अरचिनिसे नरकनिया नै साइ दं बे जोंखे सिरिं सिरिंखे दङै बाहायके सालायसिनाय सिनि मानथायरकनो आयां कुचुबो दंनाय रना हिनि साइ फानो अरनै जे सिनि मखां सलियार बरक जोंनो गैया बरं नरनो रुसुगैया हनै थोंना नाय दंमोनि जों बुसुगे सिरिं सिरिंखे दंसिनाय आबक ताबक चिनि थानि प्रश्न जों बुसु हायगे सातंजायै दंसिनाय आबक चिनि थानि ताबक जों चिनि बोखावा आसायनायनि नांगौ ताखुके बुकु सं आबनि बागै बुबाग्रानो जों अर तिनि बुबाग्रानि लगे दङ बुबाग्राबाय दङ बुबाग्राबायनो दंनाय त्रिपुरा साराव बुबाग्राबाय थामसा हायनि बुबाग्रानो बुबाग्रा खा हामियावनो दंथानिव बुबाग्रा मुक्ति खिगलाय दंथानिव बुबाग्राबाय पालबाक्सा लायनानै बागै जों जतनो कबगै दिनै अ जागाव रेलिव पालबाक्सा लायनानै बागै जों अर फायबायखा जे फायनाय रगनो बेलायखेना हामबाय जों अरं जिमि जे मानसाक रेलि खायलायै ओ दक्षिण महारानीनि जरा थांलायनाय हिमबत खायै बुबाग्रानि लगे दङ हनै खरां पिसाय थांलायनाय ताखुके बुकु जों चिनि हानो जोंलिया कारिरिया चिनि हानो जोंया कारिरिया चिनि मानथायनो जोंया कारिरिया जों थैया साया कारिरिया उस दङबो नरनो खोना जों राजा खरनि नुयंबा बसकांगो थाङै जों तिरिलायखा ओ जागाव सूर्य सेननि मूर्ति मुचांया ओ जागाव सूर्य सेन खुदिराम बसुनि मांथं मुचांया अबनो मुसे मा सबायनाय अब अरति प्रासासे मुचांगो अर बुबाग्रासे मुचांगो हनै जों खरांथि सालायखा खाख्ला फेहेलै खाख्ला बुथेबलाय ताखुके बुकuk song आबागै जों ताबो सिरिं सिरिंके दङ इंलिया ताखुके बुकuk song ताबो खुंगांगे जों आसल चबा खाय फायलायमानि अबनि पाइथाक चिनि आलायदा जों चबा मा खायलायसिनाय नरं नुखुना आगरतला रगो बयनि दफार बरकसे बरक टुपि हुंलायै ड्रेस सुमलायै लाथ हाथैलायै अबरकसे ओ दफाना मो थांनाय बरनि दफाना मो थांनाय हे जों सिग्रि सगर खाय दंमोनि जों हंगाके सिरिं सिरिं जों हंगाके बाहायके सिरिं सिरिं दंमानाय
जों तब चिनि लोगोरनो मा सोंनाय बुबाग्रा बुबाग्राना हामिया साइ तंनायरनो मा सोंनाय बुबाग्रा लगे तंगियारनो जों मा सानाय नरगले तामहिन ओ हा बरं लिसि हिनि साइ तंमाना नरने बुखुनि कक तामा नरने तामहिन नो हामे जों याकारे रिने दे आबोनि चिनि सोंमुं आबोनि बागै दिके तिनिबो आगरतलाव एयारपोर्ट डेभिड मोरा सिंह लाम सगै आरोबो लाम सगलाई दङ एके जों जतनना हामबाया फारै दिल्ली खरां टिसनाय रंना हामबाया फारै 9 तारिख रेली खायने रंना हामबाया फारै बुबाग्राना हामबाया फारै ओ बुबाग्रा निनि लगे जों दङ ओ बुबाग्रा ननो जों या करिया थुया सा किप्रा सारो या करिया नि खरां टिसावै जों तिनि अरनि चिमि रेली खाय थांलायनाय आं बागै ताबो फानो दोगाना तंनाय ताबो फानो न बिसना हाबै तंनाय रंना आं खाखायो तिप्रा सांगै जों नाहालायै आं हिमिया आंले ओ दल हिमिया आंले ओ दल बायतनिया हुमा बायचिनि द फायगलाक चिनि तंग थाइताय यगलाक आउन बागैनो जतननो आं कबो हामबाय